खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थामथि गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ लानानै मिरु सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायनो लानाय हाबाफारिखौ खेबथाम केन्सेल खालामनाया सागानगिरिफोरखौ असनमान खालामनाय जादों होननानै अजद होदों इउबिपिअआ। इउबिपिअनि मेलाव गोबांथार दाबिफोरखौ लानानै थांखि दैखांनाय जादों। मैया जानानै थांनाय मेलनि गेजेरजों आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनानै होनाय बिकिडब्लिउसिखौ थाबैनो गामि सोसननानै बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बेफोरखौ लानानै माखासे थांखिफोरखौ दैखांनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव थामथि गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन, नाथाय 5 बोसोर बारलांनायनि उनावबो आबुं मावफुंनानै होआखै। जेराव भारत सोरखार, आसाम सोरखार आरो सागानगिरि जथाय केबिनेट जिरायनो दंमोन बेखौबो खेबथाम केन्सेल खालामदों, जेराव सागानगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जादों। बेनि अनगायै फैगौ 23 जुलाइआव केबिनेट जिरायनो अक्ट' लादों। बे केबिनेट जिरायनायाव जोंनि थांखि दैखांनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों इउबिपिअनिफ्राय। बावैसो सिगां बिटिसिआव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मिरुखौ साखोन-सिखोन लाखिनो बोसोरारि 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो थाखाय रादाय होदोंमोन एमसिएलए दनेस्वर गयारिया। बिथाङा बे खोथा होनाय बादियै मैया खोला क'क्राझार दख'रा एबसुनि बिबानगिरिफोरनो 2,50,000 रांखौ गथायग्रोबाय। बेनि अनगायैबो मुंख्लं सुजित नार्जारिनि बिमानि सारादुआव बाहागो लानायजों लोगोसे मुंख्लं सुजित नार्जारिनि नखरनो बायदि बायदि खामानि मावनो थाखाय 2 लाख राङारि अनसुंथाइ होदों बिटिसि सोरखारनिफ्राय। गवालपारायाव पुलिसआ लाख लाख रांनि आयेन बेरेखा फाननो नाजानाय निसागोनां मुवानि फालांगि खालामनायखौ हमनो हादों। गवालपारा जिल्लानि जलेश्वराव खमैबो 28 लाख रांनि निसागोनां टेब्लेटफोरखौ मोनसे गोख्रों अपारेशननि गेजेरजों हमनो मोनदों। लोगोसे सासे स्मागलारखौबो हमनो मोननाय जादों। बे हमनो मोननाय सुबुंखौ धुबुरी जिल्लानि हाबिरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों आरो पुलिसआ मिथिहोनाय बादिबावब्ला हाबिरुलनिफ्राय गासै 5,252 निसा टेब्लेटफोर आरो बेनि लिरथायखौ 3 केजिनि बांसिन जागोनखौ मिथिहोदों। फैबाय थानाय धोरोमारि सुबुं सानखोआव गासै बर' हारिखौ बाथौइज्म लिरनो थाखाय खावलायदों। आगुनि बिटिसि सोरखार आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमखौ मोनसे गनायथि जानाय धोरोम महरै भारत सोरखारनिफ्राय गनायथि मोननो हादों। धोरोमारि सिनायथियाव बर' हारिया सिगाङाव हिन्दुइज्म लिरनो मोननायनिफ्राय बे खेबाव बाथौइज्म लिरनो हासिगोन। बाथौ धोरोमनि सुबुं सानखो महरै फैगौ 2027 मायथाइयाव भारत हादरनि गेजेरावनो गासै धोरोमनि सुबुं अनजिमाखौ साननाय जागोन। बेखायनो बर' माहारिया जाय जेरावखि धोरोमावनो थायाथों मानो गासैबो बाथौइज्म लिरनो नांगौ होननानै खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तिस्वर बरगयारि बिथाङा। जफादं गोजौ फरायसालियाव सोमजिदों फरायसाफोरखौ गिख्रंथाव देहायारि गाग्लोबनाय जाथाय। मिथिहोनाय बादिब्ला बे फरायसालिनिनो सा 15 फरायसुलिफोरखौ जिउसा प्रेत एबा आत्माया हाबनानै जोबोद गिख्रंथाव थासारि खालामदों। जाय फरायसुलिनाव बे आत्माया हाबो अब्ला जेसेबांखि बुरजा सुबुंफोर हमथाब्लाबो हमथानो हाया जायो आरो हमथानाय फरायसाफ्राबो उल्थायै सन्देरो होननानै अजद होदों। फरायसाफोरखौ कबिराजफोरनाव लांनानै फाहामनानै लाबोदों, नाथाय बे फरायसालियाव फैफिनब्लानो फिन आरोबाव बे गिख्रंथाव जाथाया जायो आरो कबिराजआ होनाय ताबिज मुलि बेफोर जेबो खामानियाव होआ। मख'नो गोनांदि बेबादि जाथाया थांनाय 1 बोसोर खावसे आगोलावबो सोमजिदोंमोन आरो दाबो बे एखे जाथायानो जादों। बे फरायसालिनिनो सिगांनि मेट्रिक आनजाद लिरखांनाय सानै फरायसाया गाव हारसिङैनो फोथैनानै लादोंमोन। बिसोरनि आत्मायानो बे फरायसुलिफोरखौ हाबनानै गाग्लोबदों। फरायसाफ्रा बेबादि गिख्रंथाव आत्मा हाबनाय समाव गावसोरनि मुं आरो थैनायखौ बुंनानै लायो होननानै मिथिहोबावदों फरायसालिनि फोरोंगिरिया। जाथायखौ लानानै दायो जों फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरनि थाखाय राहा खालामदों। दायो बे जाथायनिफ्राय एसे जानगाराव थानो हादों होननानै मिथिहोदों फरायसालिनि फोरोंगिरिया। तामुलपुर जिल्लानि सेसापानि पलासगुरियाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा सोमजिदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानि पलासगुरि गामियाव फाग्ला दैमानिफ्राय गाखोबोनाय मैदेर फालोआ हेमन्त बसुमतारिनि ओंखाम संग्रा न'खौ सिफायलांदों। लोगोसे अनन्त बसुमतारिनि थाग्रा न'नि इन्जुरखौ नारफ्लंदों आरो गेन्दा बर'नि ओंखाम संग्रा न'खौबो नारफ्लंनानै थेर-बेथेर खालामनानै गालांदों। नाथाय खाफाल मोजां हाग्रानि मैदेरनिफ्राय खुनुरुखुम रैखा मोननो हायो जायगानि सुबुंफोरा। हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव बेफोरबादि सोमजिबाय थानाय दावहाखौ कुमारिकाटा हाग्रा बिफान आरो बिटिसि सोरखारखौ बेफोरनि सायाव दासिम जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। तामुलपुर जिल्ला बिसानि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै बिबान दाफुंबाय। आगोलनि गोजाम आफादखौ सिफायनानै दायो गोदान आफादगिरि महरै बिदुत बर' आरो गुबुन सासेखौ गाहाय नेहाथारि महरै कृष्ण बर'खौ 3 बोसोरनि थाखाय सायख'नाय जायो होननानै मिथिहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।